हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै माने जों हाजोआव आरो एखे रायनो बेरायनो फैलायबाय नै सासे सानै साथाम साब्रै साब्रै आरो टटेल दा हाजोनि सिनारिफोरखौ नोंथांमोना जोंनि नायनाय हिसाबै जोंजों नायनाय हिसाबै लोगोसेनो नायलांदो बरियानो सिनारिफोरखौ बरियानो सोरगिदिं अखा हालायबाय दिनै अखा दोमैलायबाय बरियानो लोगोसे नै जोंहा सैमा मासे फैलायबाय फाग्लिया सिनारिफ्रा ओरैबायदि मोजां गेट फुरा जाथ'खायनो बेयाव आरो स्टाफ बावगोन गोजौआव नैथिं जों बानायगासिनो ओरैनो नै फिसाखाय गोजौ मोनदोंलै बै साबसिन जोंनिया गोजौसिन जानो बायदि मोनदां बरियानो हाजोआ ओरैबायदि गोजौ आरोना नैथिं साइडआव सिनारिफ्रा नै एकदम सोरगोफुरियाव थानाय बायदि आरोना ओरैबायदि मोजां नायनो समायना जों दा बै लामाजों थांगोन बेरायलांगोन आरोना ओरैजाय माखासेफ्रा बेरायगासिनो नै थांगासिनो आरो नै दैमाया बेनो आरोना थांनानै ओरै बोहैलांदों ओरैजाय थांबाय खर'निफ्राय फैदों ओरैनिफ्राय जोमैया ओरै सा बोरि थायो बेनो अखा जायो आरोना गोजौनिफ्राय अन्थाइफ्रा गिसि गानायफ्रा नै एकदमबारे मोनफैयो जा गिदिर गिदिर आरो नै बेखौ मोनफैयो ओइनायखा नै लामाफ्रा गोजौनिफ्राय हा गिसिखायो नै हाग्रानि फुजाया दहाय आं नोंसोरनो खिथादोंमोन जे बैयाव अन्थाइयाव ओमफ्राय नै मेन फुजाया नैदि होयो आरोना नै दाउदै ओमफ्राय माबा माबि हेबो माने खाथाख' बायदि अमा फिसा लाग्रा बायदि हेबो ओमफ्राय माला बायदि हेबो होननानै बेनो आरोना फुजा बिसोराव गाफ्लांनाङा बाहेरायाव फैबा नैफोरखौ नायनांगौ आरो थाल लानांगौ ना टार्निं पइन्ट खिथानाय लामाया ओरैबायदि गाज्रि जों खर'आव नै गारि आरि थांदों नै फिसा लामाजों जों ओरै गिदिङो आरोना जों ब्रिज खालामगासिनो ब्रिजआ दा कमप्लिट जाथ'वाखैनो बै हाजो गोजौनिफ्राय अन्थाइ गिसि गाबोबाय थायो माने नै जों गेटखौ नैबे गेटखौनो बानायदों नै वेलकाम टु इंकं फरेस्ट डिभिजन अप्पार सियां आरोना डिस्ट्रिक्ट अरुणाचल प्रदेश बेखौनो जों गेटखौ बानायगासिनो ओरै सिगाङाव बानायगासिनो आरोना ओरैजाय नैबेनो गेटआ बेनि थाखाय वेलकाम गेट बानायनो फैदों बिदि जिङाव जिरायनाङा एकदम गिसि गानानै गोलैलांबा नै मावनो हागौमोनलै जा गोथौ खामानि नै जिंनिफ्राय नैनिफ्राय गोलैलांबा ओरै थांखाबाय जालाय नोंना आखाया मा खुबैदों गोथौ खामानि जायगाफ्रा ओरैबायदि दैया स्राय स्राय बोहैलांदों बेनिफ्राय बै दैमायाव दुगैहैयो आरो आंनाथ' मा खुबैदों मिथिगौ सिनारिफ्रा बिराद बरिया आरोना नै नायबाथाय नायनो लुगैयो बिराद फेन्टास्टिक आरोना नानि मेडिकल होनबाथ' ओरैखौ नायनांगौ मिनिनांगौ अखा हानानै मावनो मोनाखै नै गोजौआव रड थिखांना दोनदों आरोना ओमफ्राय पस्टआबो बिथिंबो जाबाय बिथिंबो जाबाय बेनिफ्राय नैबेयाव गोजौआव बिम थिखोनांगौ दं ओमफ्राय फार्माफोरखौबो रेडि खालामना दोनदों नै दोनानै अखायानो हाबाय दं माने उपाय गैया नै खामानिया स्टप जाना दं नै गोजौनि फार्माखौबो फुरा रेडि अखायानो बिराद हायोना हाबाय दं बेनिखायनो दायो साननै स्टप जाबाय नै उपाय गैया दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोनहा
अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौबो जाहाथे आं गोजौ फारसे आवगायनो हायो